দিতে হবে, লেখা রোমান স্ক্রিপ্টে লেখা অনুমতি দিতে হবে, নইলে সংগ্রাম। বিগত 2 দিনে মুখ্যমন্ত্রী যে একটা চিঠি রোমান স্ক্রিপ্ট সারা বাংলাতে লেখাকে আমরা মানছি না, हामबाय सिनि ससियल मीडिया चैनल जों दिनै बिश्रामगंज लेंलामा हातिबो कायसा उस्कांनि जे 2 दिन आगे कायसा स्टेटमेंट माननीय मुख्यमंत्री त्रिपुरा मुख्यमंत्री मानिक साजिनि जे स्टेटमेंट नुगै जों बेलायनो खामजाक जों आबनो TSF नि स्टूडेंट संगठन नुगै छात्र संगठन नुगै जों आबनो मानि नेमालिया तानि बागै हिमालय जों आबनो मानि नेमेन बागै जों दिनै बिश्रामगंज लेंलामा हातिबो कायसा जों बिखुब्रि लिमा खायका तानि बागै हिंके नं जतनो साइमानो सिनि कक हिंके सिनि मानि कक बरक सिनि ककनो जों तामके सिनै सिया आबो सिनि ऊपर पूरा राइट्स आबो प्रसिनि अधिकार का सिनि अधिकार न खरबो खालायमा खालायो तामनि बागै हिंके नं जतन साइमानो संविधान मूलिक अधिकार दंगो मूलिक अधिकार रायज्लाय संविधाननि भाषा संस्कृति आबो अधिकार हिंके कायसे जात दिसि हिंके जों जुदि जों मानि कक जों जुदि ककबरक साव हिंके ककबरक सामनो बरं बाके मूलिक अधिकार न खरबो खायै बरं बाके बांला भाषा हरफ खायनाय आबो जों टोटाली कन्डेम खायो छात्र संगठन गै TSF नि गै जों आबनो टोटाली कन्डेम खायो जों मानि नेमिया आबनि बागै जों दिनै बिश्रामगंज लेंलामा हातिबो जों बिखुब्रे लिमा फुरका जों दिनै सिनियो बिखुब्रेलो फाइमानजाक फाइजाक सिनि 19 सरिलाम कन्स्टिट्युएन्सि ST कन्स्टिट्युएन्सिनि बरम गोनां MLA सार जुगुदेबनो फाइमानजाक फाइजाक दाय साब जुनालनि चेयारपारसन सिनि दा सन्जीब फाइमानजाक फाइजाक जों तेबो सानामु सुंगो दिनैनि सुरु बिखुब्रेलि सिमांया जों नेक्स्ट दिनो जुदि न बिनि स्टेटमेन्ट जेरै प्रत्याहार खायै सिनि रोमान स्क्रिप्ट बायदि सिनि भाषाखौ बरनो सिरिनान दियाके जों नेक्स्ट देव जों तेबो कतर आन्दोलन हाय का चबा कतर फायन थाङै दंगो आबो जों अलरेडी डिसकास चलि दंगो इमिडिएट नाबो नगि थानाय तामनि बागै हाके जों सिनि चबा तंनाय जे जत दिन पर्यन्त सिनि रोमान स्क्रिप्ट बाय सिनि कपर भाषा इमप्लिमेन्ट खायासा पर्यन्त सिनि चबा चलिनाय आबो जों अलरेडी थानाय बोसोरावबो जों अलरेडी जों डिस्ट्रिक्ट एडुकेशन अफिस ताय डाइरेक्टर अफिस स्टेट डाइरेक्टर अफिसावबो जों डेपुटेशन दोजाक जों नेक्स्ट टाइमो तेबो चबा कतर नखरना बागै TSF नि छात्र संगठननि तरफबुंगै जों दिया रोंजाक हामबाय आनि सिमुंखे आनि मुं दुर्जय देबरमा आं विशालगढ़ TSF डिविजननि इनचार्ज बेलाय हामबाय मीडिया टाकुक चनो तिनि 11 तारिख मे 2023 त्रिपुरा मथानि सिनि स्टूडेंट विंग TSF बाय ऑर्गेनाइज खायजाक कायसा जों बिखुब मिছিল मा खायगा तामनि बागै हिंगांके सिनि ककब्रक रोमान स्क्रिप्ट न तयै बु स्क्रिप्ट बाय सिनि ककब्रक न जों सैनाय मनोटै प्राय दीर्घ प्राय 40-50 बोसोराव जों मुभमेन्ट खायजों माने 1979 नाव सरकारि भाबे सिकिउरिटि नङै आखै 40 दंहा आ जागाव कोनो सुजाक करि जे नोंखि बांला बायदि सैनाय ना ककब्रक रोमान स्क्रिप्ट बाय जे मुसुंथि सैमानो ताबो ताम खैरिखा बकायसा सिनि LOP अनिमेश देबरमा LOP चिठि सैमा जागा बनो कायसा रिप्लाइ रेसपन्स लेटर हमा जागाव ब किसिजा कन्ट्रोभार्सि हायगो सिकिया माने अल लैंग्वेज न जों अमनि बागै माल्टी लैंग्वेज न खलायो म जों अमनि बागै बिनि बागै प्रिन्ट खायमे हानि जे सैमानि आबारावनो तै सोंथिनि आरो बिखु मिছিল मा खायका बिखु मिছিল गामनो जों हानि बसांगै आनि ककना आं तामबाय हामजाक बबाय थेपाकार जाजांनाय जाजागिया आबो आनि इन्टारेस्ट नि ऊपर निर्भर खलायो आनि जातिनि जे इन्टारेस्ट नि ऊपर त्रिपुरा राज्य भाषा कमिशन न तयै 3टा कमिशन नखा 3टा कमिशन रोमान स्क्रिप्ट नि पक्षे राय रेखा तदुपरिफोरनो ताबो अमा हायके सुंना अरै परै खलाय सुंना अमा खलाय जे बेबे सुंना थुं दंमानि सुंगाबो टिप्पो निन्दा खायो एबं हानि बसांगै आं कुनु त्रिपुरा मथानि MLA ngै आं सामानि आबो खरकसा आं हानि बसानंगै 19 जनजातिनो हानि सन अफ द सॉइल नि खरकसा बसांगै जों अमनि बागै सुचारना नांगौ जिरि खंगा नांगौ तांगा आनि ककनो सानानि बागै बांबा बयबो बेरसनि जांनाय बा हा तांगा बयबो बेरसनि जांनाय बेंगली स्क्रिप्ट बायदि सोंनाय रोमान स्क्रिप्ट बायदि सोंनाय यूनिवर्सिटी लेवल नि 11-12 लेवल अब चलि जांगा परीक्षा नों ककबरबे सिनिखौ ककबरबे सिजि रोमान स्क्रिप्ट सिनिखौ रोमान स्क्रिप्ट सिजि अब हायके चलि फायमाने आमते हायके केमनो इम्पोज खायमिया नों अमा हायके ताम जोंथ' विधानसभा ताखानि नुखना
ফার্স্ট সেশনাवनो जों ककबरक वैमांसिनि लेजिस्लेटर एमएलए विधायक ककबरक बाय सिंगो ककबरक बाय बंग प्रश्न खायो बरक बाक्सा बुसियांगे अमा साका ककबरकनि नेक्स्ट टाइम अंके इंटरप्रेटर नै जों ककबरक बाय खायमन का एकदम हिस्ट्री खायरिका त्रिपुरा राज्यनि विधानसभा बिसिंग पवित्र विधानसभा बिसिंग ककबरक प्रश्न सोंगे ककबरक